बर' बिथाङाबो जोंनि फुंबिलि प्राइमारिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि होनदों। बिथाङाथ' सासे भटार बायदिसो, बिथाङा बिबानानो गैया। बिथांमोना नैबे जोंनि फुंबिलियाव माने बिथांमोना दि इउपिपिएलआव जयेन जाहैबाय, बे इउपिपिएलआव जयेन जानायनि उनावहाय जोंनि फुंबिलि प्राइमारिनिया रावबो दुखु मोननायबो गैया आरो बिथांमोना जोंनि जायगायाव जेबो गोहोमबो खोख्लैनो हाया। बिथांमोननि हिनजावफोराबो इउपिपिएलआव भट होआबो जानो हागौ, जों बेखौबो रोखा होनना मिथिगौ। खुलुमबाय मिडियानिसिम आरो गासैबो रायजो राजाफोरनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। जोङो मैयायो 28 तारिखआव फुंबिलि प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि मिनाल बसुमतारी बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जयेन जाहैदों। जोङो बिनि मोनसे खेंफोरथि होनो नागिरदों। जों फुंबिलि प्राइमारि हिसाबै बिथांखौ जोङो गोबाव समनिफ्रायनो जोङो जोंनि नांगौ बायदि खामानियाव मोनबोआखै आरो बिथाङा इनएक्टिभ जाबाय थादों। बिथांखौ जोङो इनएक्टिभ जाबाय थानायनि थाखाय गावनि माखासे उसुबिदानि थाखाय बिथाङा फोरमायनानै होदोंमोन। बिथाङा इनएक्टिभ जानायनि थाखायनो जोङो बिथांनि जायगायावहाय सासे वर्किं प्रेसिडेन्ट जोङो सायख'नानै लानाय जादों। बे वर्किं प्रेसिडेन्टखौ जों सायख'नानै लानायनि उनावहाय जोङो जोंनि फुंबिलि प्राइमारि कमिटि बिपिएफखौ जोङो सामलायलांबाय थादों आरो बिथांजों लोगोसे जाफादों रादाय बर' बिथाङाबो जोंनि फुंबिलि प्राइमारिनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि होनदों। बिथाङाथ' सासे भटार बायदिसो, बिथाङा बिबानानो गैया आरो बिथाङा बिपिएफआव दिनैसिम जोंनो जेबो हेफाजाब गैया होननानै जोङो बेखौ रोखायै फोरमायनो हायो। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय, जोङो बिथांमोननि सानैनिखौबो जोङो बुंनो नागिरदों। बिथांमोना नैबे जोंनि फुंबिलियाव माने बिथांमोना दि इउपिपिएलआव जयेन जाहैबाय, बे इउपिपिएलआव जयेन जानायनि उनावहाय जोंनि फुंबिलि प्राइमारिनिया रावबो दुखु मोननायबो गैया आरो बिथांमोना जोंनि जायगायाव जेबो गोहोमबो खोख्लैनो हाया। मानो होनबा बिथांमोना इनएक्टिभखा, बिथांमोना हारसिङै फैदों, हारसिङै थांदों। बिथांमोनजों रावबो लोगोआव गैफाया, बिथांमोना आरो रावखौबो लांफानो हाया, बेखौ जों रोखायै बुंनो हायो। निस्सय जोङो बुंबावनोसो हायो, बिथांमोननि हिनजावफोराबो इउपिपिएलआव भट होआबो जानो हागौ, जों बेखौबो रोखा होनना मिथिगौ। बिथांमोना गोदोनिफ्रायनो बिपिएफ खालामदोंबाबो माने इनएक्टिभखा आरो बेखौ जोङो जोंनि फुंबिलि प्राइमारिनिफ्राय जों खेंफोरथि होदों आरो बेखिनियानो।